एनडि ब्लग्सआवहाय बयखौबो गासैखौबो नायगिरि बिथांमोनखौहाय welcome. CM सार फैगासिनो दङ, दा हेलिकप्टार नायनो थाखाय बिसोर दा फैगासिनो दङ। मिटिङावहाय जिरायदों सोर साबसेया, बाट हेलिकप्टार नायग्राया बांसिन दङ। नुदोंना बेसेबां फैदों लोब लोबनो, गासिबो मानसिफ्रानो हेलिकप्टार नायनोसो फैजोबो। नाथाय दा सोंफिनसै जेनेब्ला मिटिङावहाय मा मा बुंलांखो आरो मा मा बुंखो बेखौ सोङोब्ला नाथाय खोन्थानोबो हागोन ना हायाथाय। सोरबा सोरबा सेल्फि लादों, सोरबा सोरबा भिडिअ खालामदों। बावैसो मानसिफ्रा बांसिन जाबाय मिटिंनिफ्राय। बेनि सायावहाय सोर साबेसेया फिननाय होनो हायो बेखौहाय नोंथांमोना नायलांबाय था। आरो खोनानो मोनगोन जे हाबा जाखानाय हिनजावा मानि थाखाय गोदान हौवाजों खारो आरो हाबा जाखानाय हौवाया मानि थाखाय गोदान हिनजावजों खारो। भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। देहाखौ মানে মনটো মানে ৰখিব নোৱাৰা, এনেকুৱা ওলাই যায়, মানে কণ্ট্ৰল নাই সিহঁতৰ। এই কণ্ট্ৰল নোহোৱাৰ কাৰণে এনেকুৱা হয়। এতিয়া নিজৰ মাইকী আছে, নিজৰ ল'ৰা ছোৱালী আছে, এইবিলাক চাবৰ কাৰণে মানে ভাল মানে ব্যৱস্থা ল'ব লাগে। কিন্তু নিজৰ মনটো মানে বহুত মানে বেয়া ধৰণৰ হৈ যায়। এইবিলাক মান সন্মান মানে শেষ কৰি দিয়ে। নিজৰ বাপ, নিজৰ শহুৰ, নিজৰ মতা মাইকী ইয়াৰ মাজত মানে বেয়া হৈ যায়। ঘৰটো মানে বৰবাদ। ঘৰটো ক'ত বৰবাদ? নিজৰ ল'ৰা ছোৱালী তেনেকুৱা মাইকী ধৰ আমাৰ সমাজত মানে থাকি নাথাকাই ভাল, এইটোৱে নাথাকাই ভাল। নিজৰ ঘৰ। दा आंनि सोंनाया सार गोरोन्थि जादों ना? गाहामानो जादों। माखासे सोदोबखौ हौवानाव सोंनांगौ, माखासे सोदोबखौ हिनजावनाव सोंनांगौ। सारखौहाय आंनि एमबि ब्लग चेनेलावहाय welcome खालामबाय आरो गासैखौबो welcome खालामबाय। दा सोंथिया बेनो जाबाय जे हाबा जाखानाय हौवाया मानो गुबुन हिनजावखौ लानानै मानो खारो? बेथ' जोबोद गोरोन्थि। मानो होनबा बे गावनि देहाखौ गावनो खहा खालामनानै लानाय आरो। मानो होनबा आं मोजां मोना, बियो जोबोद गोरोन्थि आरो। गावनि थाखानाय फिसायखौ गारनानै बियो बेलेगजों थाङोबा बियो गावनि न'खरनि थाखायबो आरो गावनि मान सनमाननि थाखायबो माने जोबोद खहा आरो। दा आयं बा सारनिसिम बेनोसै, गोजोननाय थाबाय, thank you. सोंसैलाय आयंमोननावहाय, बायद'मोननावहाय दा सोंसै। आदसा बायद'मोन, हिनजाव थाखानाय हौवा, गथ' थाखानाय हौवाया मानो गुबुनखौ लाना खारो? बेनि खार'ना मा? मानि थाखाय गुबुनखौ लाना खारो? बेखौ जों पाब्लिकआ नोंसोर मिथिनो लुबैयो, आंबो मिथिनो लुबैयो, गासैबो मिथिनो लुबैयो। बेखौथ' गावबागाव साबधान खालामलायदो, मानि थाखाय खारो मानि थाखाय मायो बेखौ एसे गावबागाव साबधान लादो। गावबागाव गामियावबो बयबो खालामलायदो। सोरबा हौवाया हिनजावनि भुलाव खारो, सोरबा हिनजावा हौवानि भुलाव खारो, बेबायदियावबो जायो। खोथा मिलायलायो। अनलायनाय गैयियाव, अनलायनाय अनलायनाय गैयियाव गैयियाव जालायो बिदि दावराव। बेबो मोनसे आरो बेबायदियावनो खारनो हायो। जोङो बयबो मिथिनो लुबैयो जे हाबा जाखानाय आरो गथ' थाखानाय फिसाय थाखानाय हिनजावा गुबुन हौवाजों मानो खारो, आरो हाबा जाखानाय हौवाया आरो गथ' थाखानाया मानो गुबुन हिनजावखौ लाना खारो? बिनि सोंनायनि फिनखौहाय सोर साबेसेया होनो हागोन बेखौहाय आंबो मिथिया, आरो जानो हागौ नोंबो मिथिया।